सानफुनि दिनै संलायनोसैलाय। नै दाउ लकेल फिसा लाबोदों आरोना, इखो जाला रोसि फुदुंना जानि, माने गगा मोननाय लोमजानाय जाबाय दं नालाय, इखो आं आलुखौ एवफ्रामना लानि। ओमफ्राय नैयाव गांजेमा, थास', सामब्राम गुफुर, आलौ देना लाखाबाय, पियास। ओजोंहा नै जारि मैगं, मानामुनि फिसा दङ, ओमफ्राय नोरसिं बिलाइ, जोंहा लाव दं, लावखौ नाजों संगोन। नायलांबाय थादो लोगोफोर। आलुखौहाय लोगोफोरनो मोजां आं फ्राय एवनानै लाग्रोबाय आरोना। आं दाउ संबाथाय आलुखौ एवना लाग्रोबा मोजां मोनो। ओमफ्राय नै दाउ बेदरखौहाय एवनानै संबाय थादिनि। दाउखौ मोजाङै एवना लाग्रोबाय आं लोगोफोर। ओमफ्राय दायो नै जारि मैगंखौहाय हरगोन, आलुखौहाय हरगोन। थुङाया बेबायदि थांगासिनो, जि मोदोमखाबाय। दायो लोगोफोर नै मैगं आलु गासैखौबो हरजोबनानै दसे एवबाय आङो। ओमफ्राय सारायाबो माबा मोसाबाय थायोहाय। ओमफ्राय दै होनोसै आङो, बारा एवथाबला। दै होनानै मोजांहाय गोदौ होबाय थानोसै। सारायालाय मा मोसाबाय थाखोहाय? र' दे र'। दायो दै हरनोसै लोगोफोर, दायो दै लखबनानै लानोसै आं। नांबावगोन एसे, रोसिसो बानायगोन नालाय, ओमफ्राय होबावनोसै दैखौ एसे। फारसेथिं ना एवलायबाय नै लोगोफोर लावजों संनो। ओमफ्राय फारसेथिं ओंख्रियानो ओंख्रिया गोदौबाय दङ ग्लब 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 ग्लबनो। ओमफ्राय नाखौ लावजोंहाय संगोन। सोर सोरा मा मा ओंख्रि संखो लोगोफोर, सानसेनि मा मा जाखो, मा मा संखो खोन्थाहरबानो जाहैबाय दे। दायो लोगोफोर नै आंना लावजों नायाबो फुरा मोनबायानो। नै नाजों लाव, लावाबो न'निनोमोन, बरिया मोनखादो, गोदौबाय दं नै। दायो आं बन्द' खालामनोसै। ओमफ्राय दहाय नै जाला रोसि फुदुंनाया दाउजों आलु, मानामुनि, जारि, ओमफ्रायहाय नोरसिं बिलाइ, ओमफ्राय मा होनोमोन गांजेमा थास' फुदुंनाय नै लोगोफोर बरिया जाखाबाय। नै दाउ लकेलजों सानफुनायनो लोगोफोर जोंहानिया। ओमफ्राय जोंहा ना गोरान एवनाय।